पर्बतजारानि गासैबो रायजो राजाखौ जोंनि मिथिंगा बिखायाव सबनिफ्राय साबसिन बिटिआर हालामाव 40टा समष्टिनि बिथोराव एसे समायना रमायना बे हालामाव थानाय आं गासैबो रायजो राजाखौ खुलुमगोन आरो बेजोंनो लोगोसे जे जोंनि एनुवेल कनभेनसन बेयाव सोलिगासिनो दङ बेवहाय दिनै गाजा गोमजायै माने हाजार हाजार रायजो राजाफ्रा बेवहाय दिनै बाहागो लानानै जोंनि मानगोनां गभर्नर बिथांनि जि बोसोन आरो बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खोथा बेखौ लानानै सावरायदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों मानसिफ्रा जोबोद उत्साह आरो बिराद गोजोननाय बे ओनसोलाव देखायदों आरो सार गुबुन गुबुन महकुमायावहाय जे दाउ अमानि फार्म खालामदों बे पर्बतजरा होनोबा बेफोरबायदि फार्मखौ मोननाय जायो बेनि खेथ्रआव मा बुंगोन जोङो गोबां मिशन लानानै दङ आरो आं सानदों माने बेवहाय जोंहा गोबां माने दैदेनगिरिफोरनि कमिउनिकेसन मोनसे गेप दङ आरो बे कमिउनिकेसन गेपखौ जोङो थाबैनो फोसाबनांगोन खारन गोबां माने पर्बतजराया जोंनि माने सोनाब बंग'नि एकदम माने खाथिथारा नांथाबनाय ओनसोल आरो बेजोंहाय मानसिफोरा जोंनि जि दैदेनगिरिफोर दं स्पेसियेलि बिथांमोना बिटिआर सरकारनि जि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनजों कमिउनिकेसन गेपनि जाहोनाव बेयाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां दाउ फिसिनाय अमा फिसिनाय आरो बोरमा फिसिनाय बे आसनिनिफ्राय गोजानाव जानानै दङ बे खोथाखौ आं रियेलाइज खालामनो हादों आरो नैबे बोसोराव बेखायनो आं जोंनि चेयारमेन जोंनि जि दैदेनगिरिफोर दं बिथांखौ बोसोन होदों दिनै आं बे कनभेनसनावनो 100टा सेल्फ हेल्प ग्रुपनो पल्ट्रि फार्म खालामना होगोन होननानै बे बोसोरावनो आं दिनै रादाय होदों आरो आं गमामायैनो बे खामानिखौ मावनानै होगोन सार पर्बतजरा होनोबा गोग्लैसोनाय जायगा बेवहाय लामा दालांनि अबस्थाया जोबोद गाज्रि बिनि सायाव मा राहा लागोन 17 बोसोर बिपिएफ सरकारा बे हालामाव जेबो खामानि मावाखै गारसोथारनानै दोनदों बेवहाय हाग्रामा आरो हाग्रामानि जि बिबोनां बे सानै मानसिया लोगो जानानै लुण्ठन खालामदों गोबां लामानि फैसा फैदोंमोन जाख्ल'जोबदों गोबां मिथिं जाग्रा न'फोर फैदोंमोन हाबदान खालामनानै गासैबो खामानिखौ लन्द' बन्द' खालामनानै जादों दा दिनै बेनिफ्रायनो जिहेतु गासिबो मिथिखागौ 900 कौटि रां अलरेडि माने हाग्रामा महिला दाङरिया मोननानै दङ जानानै दङ दा बेनिखायनो जे जों लासै लासै जिखिनि हागौ पर्बतजरा ओनसोलाव गोबां लामा मावगासिनो दङ आरो गोबां आसनिजों जों बे ओनसोलखौ बुंफबजोबनानै 40टा समष्टिनि बिथोरावनो साबसिन खालामनायनि थांखिजों दिनै खामानि मावनो जों गासिबो इयुमा बेयाव फैदों आरोखि 2024आव रायजो राजाफोरखौ मेसेज मा होनो सानगोन 2024आव जोंनि जे माने दा गोजोननि जे सरकार जि मोनसे थासारि दिनै खुलायै बेवहाय रायजोफ्रा मिथिङाव फैनो हादों गासैबो गावनि खोथाखौ बुंदों मोननाय मोनैनि खोथा रायलायदों आरो बेनो जाहाथे 2024आव जोङो क'क्राझार आरो उदालगुरि समष्टिनिफ्राय जाहाथे जोंनि एमपिखौ हरनानै जों आरो दिल्लीनिफ्राय जाहाथे बांसिन रां आरो जोंनि समस्याखौ जाहाथे जों दिल्लीयाव खोन्थानो हायो बिनिनो समग्र बिटिआरआव ज' जासोलिगासिनो दं आरो